नागिरगासिनो नागिरनानै मोनाखै गुवाहाटियाव दं गुवाहाटियाव थादों गुवाहाटिनिफ्राय खारदों माने आं बे फैबा लाफिनगोन आं नागिरबाबो मोनाखै। हेल' लोगोफोर, बिनि हिन्जावनि मुङानो जाबाय रहिला नार्जारी। नैबे पिक्सार नुनायानो बिसोर सानैबो गुवाहाटियाव थायो। बाट खोथाया जाहैबाय कि बे हिन्जावनि बिनानावनि बिखुनजोआ थैदोंमोन, बेवहाय बे थांदोंमोन कि सारादु जानो आरो बिसोरो माने गुवाहाटियाव खामानि मावो। स' थांफिननाय समावहाय माने मार्च दाननि 9 अक्ट' खालि गुवाहाटियाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन न'निफ्राय। बेवहायनो बे हौवाजों मोनहैयाखै, हौवाया सिगां थांग्रोदोंमोन। बाट बिनि उनाव हिन्जावा गाव उनाव थांनो होननानै थांदोंमोन जाहैदों, माने हौवाया सिगां थांग्रोदोंमोन, खामानि मावो नालाय। स' बे समनिफ्रायनो बे हिन्जावा गैया। बाट सोरजों थांदों सोरजों थाङाखै बेखौ मिथि मोना। बे जाबाय बिसोर न'खरनि फेमिलि। नैबे जाबाय हौवा गामसा कालारनि गाननाया, आरो बिसोर बिहाव, आरो नैबे बिखुनजो, आरो बे जाबाय बिब'। लोगोफोर, बे मानसिया गोमानानै दङ, बेखौ नागिरगासिनो दङ। बिसोरहा हाबा जानाया गासै 13 बोसोर जाबाय। एड्रेसखौ खोन्थानि, डिस्ट्रिक्टआ जाबाय सनितपुर आसाम, भिलेजआ जाबाय दैमुलु, पुलिस स्टेसना दिखियाजुलि, आरो पस्ट अफिसखौ मेजेंजुलि होननानै बुंदों। मेजेंजुलु गोरोन्थि लिरना हरदों। पिन नाम्बार 784111। आरो हिन्जावनि मुंखौ रहिला नार्जारी, आरो हौवानि नामा जाबाय सुनिल नार्जारीबो बुङो। गामियावहाय लोगोफोर बे मानसिखौ नागिरगासिनो दङ। बिराद दुखुनि बाथ्रा। बिसोर न'खरनि गासिबो मानसिफ्रा पुलिस रिपर्टबो होबाय गोमानायनिफ्रायनो, नाथाय दिनैसिम बिसोरो बे मानसिखौ नुनो मोनाखै, नागिरनानै मोननो थाङाखै। बे हौवाया बेखौ नांगौ होन्दों आरो लाफिनगोन होनना बुंदों। 3 मान्थ्सनियानो बेसेबां गोबाव थाया माने, अब्लाबो नांफिनगोन होनना बुंदों। स' प्लिज मादैया फैफिनबानो जाबाय। दुखुआ बयहाबो दंखायो मादै, नोंसोरनि हाबा जानाया 13 बोसोर जाबाय। बुजिनो मोन्दों आं नोंनि दुखुखौ, बाट अब्लाबो नोंसोर सानैजों बे दुखुखौ सौसिनांगोन। नोंनि हौवाया जिबायदि दुखु जाना दं नों बेखौ बुजिनो मोननाय नङा। बियो नोंखौ गोदाव सोराव नागिरगासिनो दं। अन्नानै नोङो नोंनि हौवाखौ अनखांनानै फैफिनदो मादै, प्लिज। बे फैबा लाफिनगोन आरो दाबो मास मोननै मोनथाम थानानै फैबाबो लाफिनगोन आरो भिडिअ खालामनाय रिस्कखौ आं लागोन। नोंथांमोना एसे एक्सन लालाय थाबैनो। खोनासं लोगोफोर, गोरिब न'खरनि मानसियानो जाया मानो अननाय थायो बयनावबो, मिथिबायना? रां रुफायाथ' जास्ट बेफोरो इन्जय खालामनाय, एन्टारटेनमेन्ट खालामनाय, येस नोंगौ रांनिबो गोनांथि, बाट गोसो गोरबोनिफ्राय अननाया गोरिब न'खरनि मानसिनावबो थायो। नैबे हौवाया गावनि हिन्जावखौ बिराद अनो, बिनि थाखायनो बियो बे फट'खौ लानानै नागिरगासिनो दङ। स' बेनिखायनो नागिरनानै दासिमबो बे मोननो थाङाखै। नोंथांमोना बेखौ जाहाथे बेखौ हेल्प खालामो। मादै रहिला, नोंनि बिहाव आरो नोंनि बिखुनजोआ नाय बेसेबां भिडिअ'आवबो थाफालायनानै नोंखौ नागिरदों, अब्ला बेसेबां दुखुनि बाथ्रा। नायलाय, नों मानो बेफोरबायदि एसेबां गोबाव बोसोर जानानै हाबा जानानै खारनांगौ? जानो हागौ नोंसोर सानैनि गेजेराव आं जायखौ बुजिदों बे सैथो, बाट अब्लाबो नोंसोर सानैजों बेखौ मिलायनानै सौसिनांगोन मादै रहिला नार्जारी। आं नोंखौ रिकुवेस्ट खालाम, नोंनि हौवा सुनिल नार्जारीया नोंखौ नागिरगासिनो गोदाव सोराव पुलिस स्टेसनाव थांनानै बा बेलेग बेलेग जायगा गामि गामि थांनानै, आरो नोंनि बिहाव आरो बिखुनजोआबो भिडिअ'आव थानानै नोंखौ नागिरगासिनो दङ। नायहक नों बेसेबां अननाय नोंखौ होयो, नायदो। अब्ला नोंसिनि गेजेराव एसे एनै दावरावआ बयहाबो थाखायो, बाट आं खोनानाय मथेथ' नोंसांजों रुजु रुमु गुवाहाटियाव खामानिसो मावोमोन। अब्ला नों बोरै माखौ दुखु मोननानै मानो थांखो बिदि? अन्नानै प्लिज फैफिनदो मादै।